सखान्दरानि दावराव सोलिगासिनो लोगोफोर जों गावनि गामि गफानि गासै गथ' गथाय एबा जायखि जेरावनो जायाथों आरोना गासै गथ' गथायफोरखौ जों जानला मानला हगारनो नाङा बिमा बिफाया सामलायनानै लाखि आरो मोनाबिलिफोराव दखानफोराव हारसिं दोनहरनो नाङा बेफोरखौ जों जोबोद ध्यान होनो नांगौ आरो बेल' नङा लोगोफोर जों बेखौल' ध्यान लाबा जानाय नङा जे जोंनि गथ' गथायाल' सखान्दरानि दावरावाव गथ' गथायाल' प्रब्लेम जानानै फैयाखै जोंहा जोबोद आरो बायदि बायदि प्रब्लेम दङ जेरै जोंनाव गोबां ओरैबायदि मेन्टेलि स्ट्रं नङै मानसिफोर दङ स्ट्रं नङै माने मेन्टेलि प्रब्लेम गोनां मानसिफोर ओरैबायदि दङ जोंनि बर'फ्रावबो बेफोर मानसिफोरखौबो न'निफ्राय जानला मानला ओंखारनानै दा थांनो हो न'खरावनो लाखि मानो होनोब्ला दा सखान्दरा नंगौ नङा बेखौ नायाखै थारमाने मानसिफ्रा दा समाव जायखिजाया मोनाबिलि समाव एबा सानबाबो जायखिजाया फाग्ला फाग्लि मानसिफोर जायखौ लोगो मोन्दों बेखौनो थारमाने हमनानै बुलाबायनायबो दा सोलिगासिनो दं आरो गासै जों बर' रायजो राजाफोरखौबो आं बुंगोन जे जायखिजाया मानसिफोर फैदोंब्लानो बेखौ कनफार्म खालामालासिनो जानला मानला बुला बुसि दा खालाम बेखौ कनफार्मेसन खालामनांगौ एबा होनानै हर उनाव जाहाथे प्रब्लेमाव गोलैनाङा माने जाय दाय गैयै मानसिफोरखौबो बुनानै बुथारनानै प्रब्लेमाव गोलैनो नाङा लोगोफोर नै दाबायदि समावल' मोनसे बय जाथायनिबो एबा सिटुवेसननिबो मोनसे सम फैयो दै नै दाबायदि समाव सखान्दरानि दावरावनि सम माने होननाय बायदि बोसोरै बेबायदि समावल' जायो बिदि दावरावा बेयो थारमाने जाखाबाय थाखायो बेबायदिनो ओंखायनो दा समाव सोरनिबा न'खराव मेन्टेलि थिग नङि मानसिफोर दङब्लाबो बेखौ जेसेबां हायो सामलायनानै दोन जानला मानला न'खरनिफ्राय ओंखारलांनो होनो नाङा आरो सोरबा गामियाव खाथियाव सिनाखि मानसिफोर थानायाथ' सिनायनायफोराथ' प्रब्लेम नङा जायफ्रा सिनाया बेवहाय जोबोद थारमाने प्रब्लेम जानो हागौ बुला बुसि खालामनो हागौ सोरखौबा बुथारनोबो हागौ अना खानानो दाय गैया मा गैया सोरखौबा बुथारलाबायनाया जोबोद प्रब्लेम नङा होमबा लोगोफोर आरो सोरबाफोर जोंनावबो जोंनि खाथि खालायावबो बेबायदि मानसिफोर फाग्ला फाग्लि मानसिफोराथ' फैलाबायबाय थायो बेफोरखौबो बेफोरखौबो मोजाङै थारमाने कनफार्म खालाम आरोना जे मानसिया मेन्टेलि थिग नंगौना नङाना बुथारथ'नाङा बुनाया प्रब्लेम नङा आंनिबा थारमाने बुथारथारनो नाङा आरो लोगोफोर बुथारथारोब्लाथाय उनाव खैफोदाव गोग्लैनो हागौ गावबा गावनि थाखाय आङो बुंदों आरो लोगोफोर जेराव दा समाव गोबां जोंनि अल आसामावनो बेनि दावरावा जागासिनो दङ जेरावखि जाया माने मोनसेबो डिस्ट्रिक्ट गैला होननाय बायदि बे प्रब्लेमनिफ्राय खारग'नानै आरो बय जायगायावबो थारमाने सखान्दरानि दावराव मानसि बुनाय बुथारनाय बेफोरबायदिखौल' खोनागासिनोसै बेवहाय सोरबाफोरा नंगौ सोरबाफोरा नङा सोरनिबा माबायाव सोरबाफोर हमनानै बेफोरनाव गथ' गथायनो होनाय बेसादफोर मोनलाबायदों बेफोरखौबो आरो जों कन्टेक्ट खालामजायो सोरखौबाफोर फाग्ला फाग्लिफोरबो मानसि थायो बेफोरखौबो सोरबाफोरा हमनानै बुलाबायदों बेफोर प्रब्लेम आरो लोगोफोर ओंखायनो जोङो बुजिनांगोन नायनांगोन जोंनि गथ' गथायखौबो जोङो केयार लानांगोन आरो जोंबो गुबुन मानसिखौ जानला मानला बुनायनिफ्राय बासिनांगोन होननाय बायदि आरो आं सखान्दराखौ हगार बा बेफोरबायदि जाया बेफोरखौ जेबो खालामनाङा होननानै आं बुङाखै लोगोफोर कनफार्म खालाम